बाबु मा आदा अरखि मेथाइ हरलाय अरखि मेथाइ आदा आं बुजिदियासै बे सिगारेटखौनो मोनथिया जाबाय होनबा फंबाया अ आदा नों बेखौसो बुंदों औ दे हर बोसा अरखि मेथाइखौ दांनाबाय माथो औ बिराद गोबाव जाबायमोन सोबनो मोनया दिनै बसनि सायावनो सोबनो मोनसिगोन साला फकथिया गाव बायनो सोबनो हाया ओइ छेबाफोर साइड जा बस आंनो बरदुब्रा सोबनायानो जायाखै बायनालाय थां फैसा दङबा गावबा गाव फैसा गैयालै बस नोंनि सायाव सेवाबा सोरनि सायाव सोबबावनांगो नो गारिफोर मिथिबाय बस आंनो बरदुब्रा दासो सोबखांनानै आरो बिबाव दं अहायाखैलै बस भिखारिफोर साला बायनालाय थां दखानाव नोंनि सायाव सेवाबा सोरनि सायाव सोबबावनांगो दहयबो बेखौनो बुंदोंमोन दाबो बेखौनो बुंदों नोंसोरनो होना लाब गैया बस नालाय नोंनिफ्राय सायाव सेवाबा सोरनि सायाव सोबबावनांगोब्रा बस बसनि सायाव सोबनो ना नोंसोर सोबोनांगाखो माथो सानसेबो आंखौ सोबोआ गैयालै बस फैसा सैसा गैया नालाय आंनि सायावसो सानफ्रोमबो सोबनाय आंखौसो भिखारि खालामजोब्बाय नोंसोरो सोबै माथो खालामनोब्रा बस फैसा गैया मा फैसा गैया बिमानिफ्राय खावना लाना फैनाया मा खालामनोब्रा बस आलमारिखौनो तालामारि सुना दोनो माथो ओइ नोंसोरबो जायालै सानफ्रोमबो आंनि सायावल' सोबनाय नो नोंनो गुरु नालाय बस नोंनि सायाव सेवाबा सोरनि सायाव सोबबावनो सोबबाय था आंखौ भिखारि खालाम हनै बस जोंखौ दाखालि फैना हरनाय सेंग्राया बेनो नङामोन होनबा औ नंगौथ' माथो लोगोआव माइनावबो फायफादोंलै बस बेंनांगौलै इसोरखौ दिनै ओरै बोरै नायनि औ नंगौथ' आरो बेंदोलै बस सोर नोंसोरो आरो मा नांगौ नोंसोरनो ओइ सेंग्रा जोंनो नोंखौ नाङा जोंनो बै उनिखौसो नांगौ लामायाव हगारनांगौ ओइ सेंग्राफोर लामाया मोजां हगारनांगौ नङाबा दोलाजोबगोन नोंसोरो आरो बे सिख्लानि फारसे दा नायसै नङाब्ला नोंसोरखौ नाङा गाहर बिसोर बुलाय आंहा फैदो थांसै ओइ रथ' जागा थाइसेनिफ्राय दालराय नङाबा माइनाव माथो हाबा जाबाय होनना थगायदोंमोन आंखौ दालाय बे सेंग्रा सोर जाखो माइनाव आंखौ सिनायदोंना सिनायाखै बै समाव नोङो न'आव गैया होननानै आंखौ थगायदोंमोन नाथाय लामायाव सोर गिदिंबाय दंमोन आंखौ सिनाय मोनाखैमोन नाथाय नोंखौ सिनायो आंखौ माथो होनायामोन नाथाय दिनै बहा गोबावनो नोंलाय बस लागायसिनो मा आंना आखाइ मानसिबाय रुपाली नों मा खालामनो थां
खुलुमबाय जोंनि बिके एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय लोगोफोर जोंनि बे सानै साथाम लाग्रा सिख्ला पार्ट 2 भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो मोजां मोनदोंब्ला अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो औ आरो जोङो भिडिअखौ बारा गोलाव खालामनो हादि आरोना मानोना जोंना एग्जामाव खाथि सफैबाय माने जाबायानोखा गाबोननिफ्राय जोंहा जाय बनायग्रा बिथांमोनहा एग्जाम दं बेनिखायनो जाय एक्टर एक्ट्रेस लादों बिसोराबो एग्जाम दं बेनिखायनो जोङो भिडिअखौ गोलाव बनायनो हानाय जादिया बेनिखायनो बे ससेखौ नायनानै मोजां मोनदों होननानै आं आसा खालामदों आरोना नोंथांमोनखौ जियानो जादोला लोगोफोर नोंथांमोना जिंगासिनो नाङा जोंनि एग्जाम बायब्लानो पार्ट 3 खौ नोंथांमोननि सेराव लानानै फैगासिनो बेयाव जोङो आरो एसे गोलाव खालामनो नाजानोसै नङा होनब्ला जों इयाव गोलाव खालामनानै नोंथांमोननो फोरमायना होनोसै आरोना मोजां मोना नोंथांमोननि सायावसो नोंथांमोना सायख'नानै उनाव बेखौबो फोरमायबानो जाबाय जोंनो मोजां जादों गाज्रि जादों गासै कमेन्ट हरबानो जाबाय आरोना लोगोफोर स' बे ससेखौनो बुंनानै जोङो फोजोबनाय जाबाय लोगोफोर बाय बाय